खुलुमबाय लोगोफोर, आंनि लवगwpr इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनाय जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो आंनि चेनेलाव गोदानैब्ला अन्नानै साबसक्राइब खालामनानै होदो, बेल आइकनखौबो थुनानै होदो, लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरोना लोगोफोर। आङो दिनैहाय मोनसे बुस्थु जानो नागिरदों आरोना लोगोफोर, बेखौनो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो सानबाय आरो आङो। हारसिंसो जागोन आङो, ओमफ्राय फिसाजोआ गैया, बेरायहैदों बिबैजों, ओमफ्राय हारसिं जानोसै। मानो होनबा फिसाजोआ फानलु गोसाखौ जानो हाखाया नालाय, बेनिखायनो आं हारसिंनो जानोसै आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ, थौदो बिदिब्ला। जागोन आरो आङो बैग्रि फिथाइ जागोन लोगोफोर। बैग्रिखौ आङो लगायनानै जागोन आरोना लोगोफोर, बानलु संख्रि देनानै जागोन आङो। बेखौ हाना लानोसै आङो, लगायनानै जागोन आरोना। बेखौ सुनानै लानोसै आङो, दै फुदुंनानै। मैया खाना लायदोंमोन आरोना आङो बे फिथाइखौहाय लगायना जानो होननानै मादैमोननावहाय। नोंथांमोनाबो लगायना जाफेराखैबा जानायदो आरोना लोगोफोर, टेस्ट जायो, बिराद गोथाव।
biराद गोसा जादों आरोना लोगोफोर। Chào các bạn, bye bye.